गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। बेजों लोगोसे आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ आरो लोगोसे आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायगोन, नङाब्ला नोंथांमोनहा बुजिनो हानाय नङा। आरो लोगोसे आसा खालामबावो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामना होगोन आरो चेनेलखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै। 100-200 हेक्टर हा बेसेबां बिगा जायो रायजो राजाफ्रा गासिबो हिसाब खालाम आरो बिथांमोनहा बेसेबां बिगा हायाव बिफां गायनो नागिरदों हिसाब खालामनानै कमेन्टआव लिरनानै हर प्लिज। भिडिअखौ नायदो। गिनिज बुकआव रेकर्ड खालामनो थांगासिनो दङ 10 लाख दंफां गायनायनि गेजेरजों। जोंनियाव 100-200 हेक्टर हा जोङो गायगोन गाबोन। गतिके बेफोरबायदि खामानियाव बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनगोन निश्चय, आरो बे स्पेसियेलि जोंनि बिटिआर हालामनि थाखाय देरगाथावना बाथ्रा जानानै थागोन। 120 हेक्टर ना 120 हेक्टर? सारा गोरोन्थि खालामदों, 100% गोरोन्थि खालामदों। सारा सासे लेन्ड एन्ड रेभिनिउनि EM लोगोसे फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM जानानै बोरै इसिबां गिदिर गोरोन्थि खालामनो हाखो? सारा गुबुनखौसो बुंदों प्रनाउन्सिएसन जायैनि थाखाय 50-50खौ 50-50 ना माबा होनदों होननानै। नाथाय सारा मानो इसिबां गिदिर भुल मावखो सासे EMआ? आरो बेबो जानला मोनला नङा, हेक्टर हिसाब रोङोना रोङा सारा बेखौसो सन्देह जाबाय। हेक्टर आरो बिगा बिनि हिसाबखौ रोंना रोङा सारा बेखौसो सन्देह जाबाय। दा साननो गोनां बाथ्राया बेनो, बेबायदि अंक हिसाब रोङै EMआ जोंनि लेन्ड एन्ड रेभिनिउनि EM जानायाबो मोनसे दुखुनांथावसो बायदि आं सानबाय। 17 बोसोराव गुन्दा राज खालामदोंमोन, खुनु डेम'क्रेसि गैया। दे डोन्ट हेभ एनि प्रिन्सिपल अफ डेम'क्रेसि, नट डिसिप्लिन। बिसोर डिसिप्लिन नङा, जायनि जाहोनाव डेम'क्रेसिनि प्रिन्सिपलजों थांनो रोङैखायनो दिनैनि दिनाव मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा जा प्रिन्सिपलजों दावगालांदों बेखौ बिथांमोना सहायनो हायाखै। बेरेखा हान्जाया सरकारखौ बुंखागोन, गोरोन्थियानो जाथों बा दाजाथों बुंनायनि मोन्थाय दं, बे हिसाबै सरकारखौ बुंखागोन। दा बेवहाय सहायनो हानाय हायैनि बाथ्रा गैया। पलिटिकेल राइट्सआ बयहाबो मोन्थाय दं, बुंनायनि मोन्थाया बयहाबो दं, बिनिखायनो बयबो बुंखागोन। सरकारा माबा मोनसे मावदोंब्ला बा बबेखौबा मावनो हायाखैब्ला बेखौ बुंखागोन अपोजिसना, बाहाय सहायनो हायैनि जेबो बाथ्रा गैया। दा बिथांमोनहा पलिटिकेल ग्राउन्डआव केम्पेइन खालामनायाव बुंनो जेबो रावानो गैयै बायदि बे फंसे खोथाखौनो जावले जावले बुंनानै माने दायफोरखौ गुबुननि सायाव जाबसिनहरनो नागिरो। मावनानै देखाय, नोंथांमोनहाबो मावनानै देखाय, सारमोनहाबो गुन्दा राजानो जाथों बा माबा राजानो जाथों, अब्लाबो सिगांनि सरकारा BTC एग्रिमेन्टजों लोगोसे मोनबोफानाय 39 डिपार्टमेन्टखौ आखायाव लानानै रायजो राजानि जौगाथायनि थाखायबो गोबां खामानि मावबोदों। नाथाय जोङो दानि सरकारनि बेलायाव जों मा नुनो मोनदों, बिथांमोनहा BTCजों लोगोसे फैफाखानाय गोबां माने डिपार्टमेन्टफोरखौनो आसाम सरकारनि आखायाव हरनानै माने गाव गावनि मोनथायनिफ्रायनो माखासे जिनिसा जोङो गोजानावसो थानांदों। बै समाव आसाम सरकारासो BTCनि पलिटिसियानफोरनिफ्राय हेफाजाब बियोमोन। नाथाय दा मा नुनो मोनदों, BTCनि दैदेनगिरिफोरा आसाम सरकारनि आथिं सिङाव थानानैसो दा BTCखौ सलायगासिनो दङ। अब्ला फारागथिया बेनो आरो। बावहाय जाय मानसिया 50-50 होननानै प्रनाउन्सिएसनखौनो होनो रोङाखै, 50-50 होननाय, बेबायदि मानसिया समाजनि मोनसे पलिटिकेल पार्टिनि माबायदि लिडार जागोन आं बुंनो हाया। सारा प्रनाउन्सिएसनखौ लानानै सासे मानसिखौ नेग्लेक्ट खालामनाया जोबोद गोरोन्थि जादों, आं बेखौसो बुंनो नागिरदों। प्रनाउन्सिएसना जायगा लायै जायगा गोबां आलादा आलादा जायो। जेरै जोंनि चिरांनि, क'क्राझारनि, बाक्सानि, उदालगुरिनि, बबेबा सनितपुरनि, बबेबा गहपुरनि, बबेबा धेमाजिनि, बबेबा लखिमपुरनि हारिया मोनसेयानो जाथों, रावा मोनसेयानो जाथों, नाथाय प्रनाउन्सिएसनफ्रा गुबुन गुबुन जायो। सारा बेबायदि प्रनाउन्सिएसनखौ लानानै मोनसे नेगेटिभ खोथा बुंनाया भुल जादों होननानै आं सानो। सारा दा चिराङाव दं, नाथाय बाक्सानि बर'फोरनि रायलायनायनि प्रनाउन्सिएसना गुबुन जायो, उदालगुरिनिया गुबुन जायो। प्रनाउन्सिएसना जाहैबाय जायगा लानानैसो जायो। नंगौ 50-50 जानांगौमोन, नाथाय 50-50 होनदों। नाथाय माखासे प्रनाउन्सिएसना बेबायदिनो आं बुंखादों जायगा लायै जायगा गुबुन गुबुन जायो।
बिथाङा सैथोखौनो बुंदोंमोन, नाथाय अब्लाबो प्रनाउन्सिएसननि थाखाय बिथांखौ बेबायदि एसेबां नेग्लेक्ट खालामनाया सारनियाबो एसे गोरोन्थि जादों। जेखियानो जाया मानो आं भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै। आं दिनै गोबां खोथा बुंबाय। आंनि बुंनाया सोरनावबा डाइरेक्ट नांहैगोन आं बेखौ मिथिखागौ, आरो दा सोरबा आंखौ सोंखारि हरगोन बेबो 100% सियरखा। नाथाय रावनिबो सोंखारि हरनायाव आं जेबो मोना। आङो नोंथांमोननि सोंखारि हरनाय, नोंथांमोननि बुंहरनाय बाथ्राफोरखौ आङो बोसोन होननानैसो आं साननानै लागोन। बिनिखायनो दिनै भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै, एसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ, गोजोन्थों, जय बर' हारिनि।